Hello everyone, welcome back to Sia Vlogs. नै दिनै पुरा अखा हाखावगासिनो आरोना ओंखायनो अफिसाव थांना थाङा जागासिनो आङो अफिसाव दिनै थांना थाङा जागासिनो नै बेरायनो लेंगासिनो नानियाबो अखा हानायाव थांसै एसे बेरायलाबायनोसै बेथिं अखा हानायबाबो साथा हमलाबायनानै नायबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ ओइ साथाया बेसे गिदिर रायकसनिसो नायलाय मानसिफोरखौ फिसा नुलायो बावनो साथाम जाखायो बेरायनोसै मामि था आं हमनो बावनो साथाम ओइ मामि एसे मिलने मारै हाबजानांगौ साथाया सिजालायबावनांगौ ने सिजा गोरलैलायनांगौ नै अफिसाव थांना थाङा जागासिनो दिनै अखा बारा हानायखाय ओइ बेरायनो मोननानै मोजां मोनबाय मामि खालि बेरायनोल' लिङो अखाबाबो साथा दोनबाथाय रागा जोंलायलायो नाहरदो सिया नाहरदो बेयाव हाय नट गासिखौबो दे हेलौ होनो दे मा दे गोबावसैमोन ना मामि हेलौ होनो दे हेलौ होनदो बादों हेलौ होनदो मावजोब्बायसो नामा गुड मर्निं होनदो गासिखौबो दे गुड मर्निं हेलौ होनदो मा हेलौ साथाखौनो साला गावसोर मोनलांबाय आं मबाइलसो मोनदों नै आंखौ हमनाय बायदि नुलायबोदोंसो दे नैलाय जिजिम लाजलायो Ada humle muzi hala. Kita ke sana. Ayu gap me. Shir bayne ya. Ayu sana no ade. Uci saya bobai. Nah, ukas sana ke bobai nggak? Saatnya naik di bis gitu. Sata. Siapa sih? Comfortable montara. Saatnya udah sana siapa? Sana ya udah pada beragar saya na. Tanglah berajin lewat pisau. Balai lang ibu. Ini deh, sia deh, hai deh, hai deh. Ayu kenana badeng. Sepasang humjalai buah. Iya, bayar ya, tanah guna nih. Marah ke mami? Cycle biar kerana. Buman bawa hot punang. Ber? Furja yang jeng. Hai telah gong thungman bay nawa. Hai telah gong thungman bay bra. Mas kurat bay. Tukur sih. Aisyah. Biar nih kun sana menteras naman itu nih. Nani ne मैया गेलेग्रा लाबोफादोंमोन देखायनि र' न' सिङाव मैया गेलेग्राखौ खिथालाय आयु साराखौ नांगौ नोहाय साथाखौ नांगौनो साथाखौ मैयानि गेलेग्राखौ देखायनोसै फै नानिनि गेलेग्राखौ देखायनोसै मैया लाबोफादोंमोन मोनानानै सफैदों आङो मैया मैया बिसालनिफ्राय खुनुरुखुमसो लाबोदों दिनैसो लायनो नागिरदोंमोन खेबनानै देखायहैगौमोन आरोना डाइरेक्ट लायनायखौ नाथाय डाइरेक्टसो लाबोफानाय जाबाय दिनै नै आरो अखासो हाखादोंबो ना एबार देखायनोसै गेलेग्राखौ अखा गैला थेवब्लाबो साथा हमबोबाय नै फिसा फिसा दं
गेलेग्रायाबो इन्ट्रेस्टथार फिसासानो लुकिं ग्लास दंलायलायो आयु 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 गेलेग्राजों बुंजोब्बाय नोंना होनबालाय दे होनबावदो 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 दे लाजिलायो केमेरायावबा लाजनो रोंलायलायोलै दानि गथ'फ्रा फैदो गेलेग्राजों गेलेदो मैया लाबोनायजों बारा गेलेयासैनो बेजों साइकेलजों हले जा गोबाव माबाबायना बियो लाबोनायनिफ्रायनो जा गेलेयो साइकेलाव गाखोयो आरोना बिरादनो दा देखायनोसै बिनि गेलेग्राखौ नारना होबा गेलेयो बेजोंबो नारनो माबायोना बिना स्टेरिं माबा गैया उनथिं ओरैनो गेलेग्राल' जों दा सफैफिनबाय नै लिमिनलाथार मोजाङै थाबायनांगोन नै होख्लाया जोंना 1956निसो होख्लाबो दं ओमफ्राय दाम खमि गेटबो दं हायालासे होख्लाबो गेटबो थायो जोंना नै थिंनि गेट हाबजाबथारबायलै बियो नैबाव गारिखौनो बरननो बायो आङो हाब्रु खेवगासिनो बेस्रा नै बेलाय पिक्साराव नायनो हागोन आयौ मिलै नै नायलाय इन्ट्रेस्ट थार नै गाखोदो माइदि मम्मी वा लुकिं ग्लासबो दंलायो वा बेनि प्राइसआ अफार मोनदोंमोन आरोना 1000नि मोनबोबाय नैबेलाय 1799 मोन आरोना ओमफ्राय माबानि मोनबोबाय 999नि 1000आनो थाइसेल' खम नैबिदि मेरला खालामनो दंमोन आं फिसिंखौनो लाबोबाय पार्पलबो दंमोन ओरै फैद' दे फैद' ओथिं राइट अन बेबि स्टार राइट अन आदा बे दसे फै फैदो मानो गाबबाय थागौ अखा हाबाथाय जारलाथारलै ओंखारनोबो मोनाना ओंखारनो बिगासिनो हामाथ' मामि औ सना हामाथ' बेखौ दे दामदो नोंना डिक्कियालाय डिक्किखौ देखायदो मामि खेवजायोना उनथिंना डिक्किबो दङ बेना गारिया दे खेवदो नै नैबाव सुमफ्राम फिथाइ माबा माबि लानांगौ ना मामि मेथाइबो दोनखोमानांगौ ना मा खालामदों माथो जाखो फै आयौ बाम जानोसो गाज्रि खोनायाखै नुवाखै नों दाब्ले जाजोब्बाय आंना दाब्ले जाजोबनायखौ नुवाखै लिमिनलालै ओंखारजाया मामि गोग्लैलाबायबा नों पिसाव थांसै दं आंहाबो